हेलो फ्रेंड्स खुलुमबाय बयखौबो आं दिनै बिराद गोबावनि उनाव जानाय ओमफ्राय संनाय भिडिअ लाबोनो नागिरदों माने ओरैनो थास्लायस्लाय आं दिनै माने लाइजों अमाजों संगोन नालाय आंबो सानबाय बेखौनो भिडिअ बानायला बायनोसै ओरैनो माने नायथोंसै आंनि सनाफोराबो आंनि लोगोफोराबो माने दा लाइआबो ओरैबायदि मोजांमोन साफाथार माने एम्फौ जानाय माने जेबो गैयामोन ओमफ्राय लाइखौ माने आं बिदिनो गथा गथा मोजां मोनो हाफ्लेनानै आं मालाबाबो संफेरा बा जाफेरा थावनाय मोना खालि बांद्राय गोलाव गोलावबाथाय एसे गेजेराव थबस्र' हासुयो आरो ओमफ्राय नै आङो बेदरखौ अलरेडि एसे रुदबखादोंमोन संख्रि ओमफ्राय हालदै होनानै सुनानै आरो ओमफ्राय दा नै आरोबाव खनसे सुबावनोसै आराम सुनानै माने संनोसै आरो आं दा बेदरखौ सुखांबाय बेलाय आंना लाइजों अमाजों रेडि बिथिं सारायाव आङो डाइरेक्ट अमा बेदरखौ होबाय आं थाव होआ अमा बेदर संबाथाय मानोना गावहानो मेजेम दंखायो थाव ओंखारखायो नालाय आरो माथो अभार जाहैयोना थाव गोथां होबा माने थाव होबा आरो ओंखायनो दा दसे माने एसे फ्राम जानाय माने एसे गोजा जानाय मोनसे बिथिंजाय आङो सामब्राम गुफुर हाइजें सामब्राम गोजा बानलु रेडि खालामखाबाय देनोसै आं थबसियाव बिथिं नै एसे गोजा जाहांबायानो बेदरा थाव ओंखारखाबाय जिनो बिथिं आं हाइजें सामब्राम गुफुरखौ देनोसै बानलुबो होफानोसै दाना फिसालाय देरबायना ओंखायनो बानलुखौ जानो हासै आरो बियो एसे देखांबाय नै आङो देखांबाय आरामनो नै आं बेदराव दासो हालदै होनोसै ओमफ्राय संख्रिया जोंना सेन्धाखौ जायो सेन्धा नामकखौ जायो बे मोजांसिन होनो मानसिफ्रा सामब्राम गोजा होबाय दासो ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें पेस्टखौ होबाय ओमफ्राय बे जाबाय पासफुरन ओमफ्राय बे जाबाय जिरा बेनोसै आरो आंनि बेदर संनायनि मस्लाया आं बेनिफ्राय बारा होआ आरो पेकेटनि मस्लाखौथ' आं बाहायखाया माने आं थावनाय मोना आरो गरम मस्ला आं होआ ओमफ्राय बिराद आंगायल'ल' मोनो एसे फ्राम खामनाया जाबायानो ना ओंखायनो आङो दा थाव होबाय थबसेयावनो एसे मस्ला नांनानै दंमोन नालाय ओंखायनो बेखौनो आख्लायनानै होबाय आरो आं दैखौ बयबो बिदिनो होखायो नङा होमबा दा आराम खोबनानै दोनसै बेदरा माने मोनजासिम आरो बिथिंजाय बेदरा मोनगौ मानि आं बिराद माने जिलापि जानो लुबैदों दा फुजानि बोथोर ना दाख्लै बोराया माने काजलगाव लोखि फुजा नायनो थांनायाव लाबोदोंमोन आरो आं थाङासै देग्लाय जेरावबो फुजा बेरायासै माने ओरैबायदि मानसि भिराव जि होंगो दोंगो एकदम हां थोन मोनो आं जि उसुबिदा मोनथारो मानसि भिराव ओंखायनो दा न'आवनो आराम जिरायनानै जिलापिनि मजा लाबाय आरो गुरनिखौ आं बारा थावनाय मोना नाथाय सिनिनिखौ जायो आरो बोथोरनि खनसे आराम मोनो जानो बांद्रायबाबो जानो हाया नै जाबाय थानायावनो खानायखौ दांनायाव आरो गोसोखांबाय नै खानाया आंना जि गबाय ओरैबायदि गदों माने बिराद रोजाखामोन दा नै गैलानो बिदि जाबाथाय आंहा थबस्र' हास'गारनोसो लुगैयो नै बिथिं आङो इन्सटाग्राम नायबाय थादोंमोन बोरायनि मबाइलाव माने बे मबाइलखौ बोराया आंनो बायदोंमोन आरो बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय आं बाहायाखै आं आइफन होनबाथाय मानोबा बिराद गाज्रि मोनखायो सैखाथारा आं आइफन ओंखायनो बे आंखौ दांनो बादा होदों आरो बिगुलायबायब्रा मबाइलखौनो ओरैबायदि बिथिं नै आंना अमाया माने मोनबायानो होनजायो आधा एसेल'सै दैया रानबाय दा आङो लाइखौ होसननोसै आरामनो लाइआबो गावनिनो दै ओंखारखासिगोन ना बेनि लाइनि दैजोंनो फुरा आरामसे मोनसिगोन आरो बेना दसे खोबना होनोसै बिथिं बोरायाबो थांबाय फिसालाखौ लायनो थाखाय स्कुल गसिगोन नालाय स्कुल गनायनि टाइम जाबाय नालाय बिथिं नै ओंखामाबो आंना मोनबाय फिसाला गनोसैबासो आङो माने ओंखामखौ सङो आरो गुदुं मोनजाफैनायनि नङाबा थावाना बेलाय नै 2टा जानो 12 मिनिट 13 मिनिटल'सै आरो बिथिं लाइआबो नै रबहांबाय एसे आंना दै ओंखारहांबाय आरामनो दा दसे खोबनानै दोनबावनोसै बिथिं नै फिसालायाबो सफैलायबाय खाथियावनो स्कुला 1 किल'मिटारल' आरो ओमफ्राय नै बसआ ओंखारबायानोसै जोंना दानो फैनानै जि हाहाकार खालायगोन ओरै फैखोना फैदो नायनि र' बोरो मानसिया फैथ'वाखै माथो बिथिं बेदरखौसो नायनोसां नै बेदराबो आंना नै लाइनि दैयाबो ओंखारनानै रानगुलायबाय आराम जि बरिया मोनखाबायहाय नै बेखौ आं भिडिअ लानो नागिरदोंमोन नालाय फिसालाखौ ओमफ्राय गावहा मुड गैया आरो आंखौ बोराबदों भिडिअ लानायनि नै माबायदि जायो नै बोराबबानो आंना फिसालाया
क्लास 2 मोनबायना सेंग्रा जाबाय ओंखायनो दा एसे लाजिनो रोंसै आंना बेदरा मोनबाय नै जि साइज जाखाबाय दा जोङो ओंखाम जानोसै फिसालायाबो दुगैखांबाय नालाय नै अमाया जि साइज बानलु थब्रा लाबाय बारा जानो हाखाया आङो ओरैनो सिफ्लेना लादों सोलानो आराम मोनो जि गोथाव मोदोमोना जि गोसाखामोन बानलुआबो अयथासार नै बेदरा आइयै जि गोथाव मोनदों ओरैबायदि गोथाव जाखादों बेदरा माने मा होननो आरो लाइआबो जि गोदै मासि गोदै गोजां बोथोरनि मैगं होनबाथाय माने मा होननो गोथावानो लाजाया ने लोगोफोर बिदिब्ला आंबो जाबाय थानोसै ना मा होनो नोंथांमोनहाबो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय माबाफोर भुल जाबायबा गाज्रि दामोनसै नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनबावगोन टिल देन बाय बाय टेक केयार